गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं मोनसे गोनांथि खौरां लाना फैदों, जाहाथे जोंनि बर' सुबुङा गावजों गाव थगायलायनायखौ जानगाराव थायो। मानो होनब्ला सासे सुबुङाबो गावनि न'खरखौ फोसाबनो बा न'खरखौ गोग्गो खालामनो थाखाय बाहेरायाव बयबो खामानि मावनो फैयो। जों रावबो सुबुङानो गिदिर गोलाव नङा। खामायनानै जाब्ला थाखा फैसा मोनो, मावनानै जायाब्ला थाखा फैसा मोना। बेबायदियैनो सासे बर' सुबुङाबो सासे गावनि आन्दाराव सासे सानै मानसि सोनानै कम्पानियाव थाइसे थाइनै बेफोरबायदि राहाखौ नागिरनायनि गेजेरजोंबो जायखिजाया बिथाङा ओरैबायदि दा नोंथांमोना कल रेकर्डिंखौ मोनलांजोबगोन आरो आं नोंथांमोननो भिडिअखौ फुलै मोजाङैनो नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों लाना फैदों, जाहाथे नोंथांमोना बुजिनो हायो। नैबे सुबुं सानैया बर' क'क्राझारनि, नाथाय गामिखौ मिथिनो हायाखैनो। आङो जाय सुबुङा आंखौ बानायनो थिननायलाय आं बेखौ भिडिअखौ बानायनाय जादों। बे सुबुं सानैया माने गाव गावसिनि माने जानाय रेसननि माबाखौ माने होआलाबा दरमाखौ लानानै खारदों जाहैदों। सासे बर' माने बिसोर सानैया खामानि नांगौ होननायखाय सासे जोंनिनो बर' सुबुं दिनै बिसोरनि थाखाय माने खामानि नांगौ होननायखाय होदोंमोन आरो थानायनि आरो जाय सुबुङा जेराव गाव माने रेसन जाबाय थायो बेयावबो बिसोरनो माने खालामना होदोंमोन दखान रेसनखौ। ओमफ्राय दा जायहा बानायना होदों बेनाव दायथ' थायो आरो, नङा होमबा? दा बिसोरबो साननांगौमोन जे सासे बर' सुबुंखौ बिदि खालामनाङामोन। नोंसोरबो खामानि फैदों, बै बर' सासे सुबुङाबो खामानि फैदों, बर'जों बर' अनलायनानैसो नोंसोरनोबो सुबिदा होदोंमोन। नाथाय खामानिखौ मावसि मावना बिसोरो दरमाखौ लानानै बिसोरो माने जानाय रेसनखौ होलाङाखै जाहैदों। जानाय रेसना जादों 4,000सो गोलैगोन बायदिनो आंनो खोन्थाहरनाय मथे। आरो लोगोसे आरो दंबायनो 800 थाखासो होबावनो गावसोरखौ मदद होनायनि गेजेराव होनाय जादोंमोननो। मानो बेबायदि खालामलांनांगौ? गावजों गाव मदद होलायनायखौ गाव गावनि उदैनि आदार जानायनि थाखाय बयहाबो माने जानाय आदारनि थाखाय बिदि थगायनो मोना। बेबायदि बाहेरायाव खामानि मावनो फैनानै बिदि माने सासे सुबुंनि सायाव सासेखौ खहा खालामनो गोनांथि गैया। जेब्ला बाहेरायाव फैदों जानायनि आरो थानायनिया गाव गावनि पार्सनेलिटि जाहैयो। कम्पानियाव मावबाल'सो फैसा मोनो आरो बेफोरखौ थेरायनो हायो, नङा होनब्ला? दा आं बेखौल' बुंनो सानो, जाहाथे बेफोरबायदि दा खालाम। माने सोरबाफोर नुफ्लांबायदोंबा गामिनियानो जा आरो खाथि खालानि सुबुङानो जा आरो सोरबा सिनायनाय नुदोंब्ला बिथांमोनखौ फन खालामना जाहाथे जि जायगायाव बे बर' सुबुंखौ थगायदों बे मानसिनो माने फैसाखौ हरफिननो हानाय बायदि आरो नोंथांमोनाबो सिनायोबा बिसोरखौ बुंनानै हो। बर'जों बर' मानो बिदि खालामनांगौ? माने फैसाखौ हरफिनथों। माने बियो होनो हाया होनदों आरो दायथ'आबो बिनि सायाव बिराद गिदिरैनो गोलैना दंनो। माने बेखौसो दायनिगिरि सानना दंगासिनो। दा नोंसोर सानैया खारबाय, दा बे जाय नोंसिनि थाखाय हात लादोंमोन बेखौ माने दा दायनिगिरि बायदि खालामनानै दोनगासिनो दङ। दा बिनि आखायाव फैसा गैयानो, जाहाथे नोंसोरो गाव गावनि जानायखौ रेसनखौ हरफिनो आरोना। फन नम्बरखौ आं होगोन। जाय सुबुङा आंखौ भिडिअ नागारनो होदों बिनि आखायाव फैसा हरफिनबानो जागोन, जाहाथे नोंसोरो फनजों फन रायज्लायनानै मोनसे कानेक्ट खालामफिनबानो जाबाय। नाथाय आं भिडिअखौ दाननाय जानाय नङा, जाहाथे आरो माखासे बर' सुबुंफ्राबो मदद होगोन। बेबायदि बर' सुबुङा गावजों गाव बेफोरबायदि खालामलायनाया फोथायनाय थालायि जायो। बेफोरबायदि दा खालाम। गोजानाव फैयोब्ला आइ गैया आफा गैया जायो। आरो बिदिनो बाहेरायाव फैलायनानै बर'जों बर' अनलायनानै मदद होलायनायबो जायो। बेबायदि मदद होलायनायाव बेबायदि माने मानसिखौ धोखा होनाङा, बेनि थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय, जाहाथे बेफोरबायदि आरो खालामा। आं दा नोंथांमोननो खोन्थालांनो सानबाय रेकर्डिं कलखौ। बेसेबां दरमा होयोमोन आरो नों बिसोर सानैनो? बिसोर सानैनो माने ओरैबायदि आरो, आं जेनेबा बिसोरखौथ' आं लाबोआखैमोन। जेनेबा बिसोरो माने खामानि नागिरनानै मोनाखैमोन नालाय। औ। बिसोर खामानि नागिरना मोनैयावहाय ओमफ्राय सासे मानसिया माने आंजोंहाय लोगो जालाय लायो आरो कन्टेक्ट दङ सासे। बेयो माने नोंनाव मानसि दं नांगौ नामा होननानै बुंनायखाय, जेनेबा आंनो मानसियालाय आंनो नांगौ, हौवाफोर गोजाबा सानै नांगौ होननानै बुंनायखाय ओमफ्राय बिसोर सानैखौ लानानै फैबाय। ओमफ्राय दरमाखौ बेसेबां होनाय जादोंमोन? दरमारायाथ' 13,000 आरो, जेनेबा 13,000 माने पेडनि फैसा 500 थाखा दानो कन्टेक्टआ। ओमफ्राय बिसोर सानैनि नामा मा? सासेनिया बनजार। ओमफ्राय आरो सासेया? बे बोरायनिया माबा बिपिन ना मा? बिपिन दां। उपाधिखौबो खोन्था। उपाधिखौ मिथियासैलै, नार्जारिसो ना मासोमोनथाय। दे बेनो जाबाय। ओमफ्राय नोङो दरमाखौ क्लियार होनाय जादोंमोन आरो ना? दरमाया माने आंथ' होआ, कन्टेक्टआनो होयो नालाय। कन्टेक्टआ होखाबाय। सासेया माने 15 दिन मावनो मोनदों। बिसोर 9 थारिखनिफ्राय खामानि मावदों आरो।
सासेया 15 दिन खामानि मावनो मोनदों ओमफ्राय सासेया 13 दिन आधा खामानि मावनो मोनदों ओमफ्राय सासेया बे बोराया मोनदों माबा 4,900 माबा 90 थाखा मोनदों। ओमफ्राय आरो सासेया बियो 4,370 थाखा मोनदों ओमफ्राय थांनाय माने 20 तारिखआवहाय औ 1,000 एडभान्स होखादों बिसोरनो बेजों जाबजों लानानै माने मोननाय जाबाय आरो बे बोरायाथ' 6,000 आनो मोननाय जाबाय। ओमफ्राय बिसोरो जानाय दखानाव दाहारखौ होआसै आरोना? ओहो माने बे दाहारखौ माने कन्टेक्टआथ' जेबो मिथिया नालाय जेनेबा कन्टेक्टआलाय फैसाल'सो होयो बेफोरनि मा जानानै मावो मा बिदिखौ बिसोर बारा खेल लायाना मालाय मानसि जोंसो ओमफ्राय बिसोरो बेसेबां दाहार होलाङासै बिसोर जानायनिखौ? ओहो दखानखौ माने आं बाखि रायलायना लानाय दखान नालाय बियो। औ आं ओमफ्राय बिसिनि जानाय रेसना ओमफ्राय टटेलि बेसेबां जादोंमोन बिसोर सानैजों? बिसोर सानैजों माने दा आंनिफ्रायबो फैसा मोननांगौ बिसोरो आंनाव जेनेबा आङो बिसोरनिफ्राय फैसा मोननांगौ दंमोन 850 थाखा मोननांगौ दङ आङो। औ ओमफ्राय बेजों जाबजों लाफानानै रेसननिजों लानानैहाय 4,800 मोननांगौ। बे 4,800खौ बिसोर होनाय जायासै आरोना? जायासै खारखुमा लांबाय बिसोरो माने बे सासेनि मुङा जाबाय मामोनलाय? सासेनिया बिपिन होननानै बुङो। सासेना बिपिन आरो सासेया? माबा बनजार। बनजार दा बिसोर सानैया माने रायजो राजाफोर बेयो माने बर' होननानै अननानै बियो माने खामानिखौ होदोंमोनबो। ओमफ्राय दा बिसोरो सानैया माने थगायना खारबाय नैबेनो फटकआ नोंथांमोना नायनो हागोन। दा जेरावखि थाया मानो एसे सानैयाबो जुदि भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा आरो सोरबा गामिनि मानसिफ्रा नुफ्लांबायदोंबा आरो सोरबा लोगोफोरा सिनायबायदोंबा एसे बुंना हो। सासे मानसिया बर'जों बर' बिदि खालामलायनाया एसे गाज्रि जादों। माने गोसोआव माबा मोनसे मोजां सानखांफिननानै आरो बेफोरबायदि दाहार दुहार बिदि जानाय गावनि माबा गावनि उदैनि आदार जासे जाना बिदि थगायनो मोना गावनि जानायनि आदारखौ। बेफोरबायदि खालामनाङामोन बिराद गाज्रि जादों। जाहाथे नोंथांमोनाबो जुदि भिडिअ नुफ्लांबायदोंबा होफिनबानो जाबाय। बेबायदि खालामनाया बिराद दायनिगिरि जादों आंनि थाखाय बेखौ आं खावलायो। जाहाथे फैसाखौ माने होफिनबानो हरफिनो जाबाय आरो आंनो फैसाखौ माने हरफिननो होबानो जाबाय आरो। औ फैसाखौ हरफिननो होबानो जाबाय। आरो सोरबाफोर सिनाय बायदोंब्ला आरो खाथि खालायाव बा आरो लोगोफोरजों सोरबा नुफ्लांबायदोंबा एसे माबा खालामबानो जाबाय आरोना एसे बुजि जाहाथे बेफोरबायदि माने आजिखालि मुगाया डिजिटेल मुगा जाबाय बेफोरबायदि खालामबाबो जेरावबो खारखुमा थानो हाया। गामिया मामोन बिसिना? बिसिना क'क्राझार। क'क्राझार मा जायगा? मा जायगा माने आं गामिखौथ' गोसोआव गैला बिसोरनि गामिखौहाय जायखिजाया क'क्राझारनि आरो। क'क्राझारनि